खुलुमबाय स्टुडियो दङ आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया देरहासार जानानै बे समाव बिटिसिआव सरकार दाबाय आरो सरकार दाखांनायखौ नोजोर होनानै बे समाव एपिपि राजखान्थि दोलोनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङा साबायखर बावदों आरो हामलायथि बावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि हामलायथि बावनायनि गेजेरजोंनो डक्टर अनजालि दैमारि बिथाङा फोरमायबावदों दि बिपिएफ सरकारनि खामानि मावनायफोरखौ अरायबो एपिपि राजखान्थि दोलोनिफ्राय मदद होगोन। लोगोसे सरकार दानायनि उनाव हाग्रामा महिलानि जा बिपिएफ सरकार बे बिपिएफ सरकारा बिटिआर गोजोन गोरोबथानि जाबायदि दावहारु बिथांमोना बारग' एनडिपि बिथांमोना जेलाव जोबजानानै दङ। बे जेलाव जोबजानाय दैदेनगिरिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय खामानि मावनांगोन आरो उदां अख्राङाव लाबोनो थाखाय खामानि मावनायाव मदद होगोन एपिपि राजखान्थि दोलोनिफ्राय होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। लोगोसे बे समाव बारग' एनडिपिफोरनि गोबां केस नांनानै थानाय बे केस नांनानै थानायखौबो उइथड्र खालामनो थाखाय बा केसखौ फोजोबनो थाखाय खामानि मावनायाव एबा खामानि मावोब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जा एबा बिपिएफ सरकारखौ बे समाव मदद होगोन होननानै बाथ्रा बुंदों एपिपि राजखान्थि दोलोनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। आरो बिथाङा फोरमायबावदि फैबाय थानाय समाव एपिपि राजखान्थि दोलोनिफ्राय हाग्रामा महिलानि सरकारखौ अरायसम मदद होलांनायनि बाथ्रा बुंदों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। बेयावनो मैया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जा बिटिसि सोरखार गोदानै दाफुंजाबाय बेनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफ हान्जाखौ जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड एपिबिनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरबाय। जों आसा खालामो इसोरा बिथांमोनखौ बोर होगोन मोजाङै मोजां दैदेनलांनो एबा सामलायलांनो हानाय बादि। जों मिजिं खालामो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि राफोद दैदेननायाव 6 शेड्युल एबा जा 6थि फारिलाइ बिनि जाफोर गोहो आरो जा आखुथायफोर बेफोर गासैखौबो गायसनफिनजोबनो हागोन आरो लोगोसे गासैखौबो दिदोमै लाखिफिननो हागोन होननानैहाय फैबाय थानाय समफ्रावहाय जोंनि बे बिटिसि हालामनि जेसेबां राव हारिमु आरो धोरोमनि सुबुं माहारिनि गेजेरावहाय खौसेथि गोजोन आरो जौगानाय बेलायाव गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन होननानै जोङो आसा खालामो। आरो बे बेलायावहाय जों जेब्लायबो एपिबिनि जानानै जोङो बिपिएफ हान्जाखौ एबा बिथांमोननि दैदेननाय जा सोरखार बेखौहाय जोङो जेब्लायबो मदद होलांगोन। गोरोबथानि जायफोर फारिखौ मावफुंजाथाव बेफोरखौ मावफुंलांगोन होननानै जों मिजिं खालामो। स्पेशेलि एक्स एनडिपिफोरनि जा जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोजोर होगोन होननानै जों आसा खालामो। बे बेलायावहाय गुबैयै गोजोन गोरोबथानि उनावबो सागानगिरिखौ लाफानानै जायफोर एक्स एनडिपि दासिम जेलाव थानांगौ जानानै दङ बिथांमोननि उदांथिनि थाखाय खामानि मावनायाव नोजोर होगोन होननानै जों आसा खालामो। आरो बे बेलायावहाय जोङो गासैबो रोखोमनि मदद होनो थाखाय जों थियारि, मानोना बिथांमोननि केसनि बागै स्पेशेलि जों रायजो सोरखार आरो सेन्ट्रेल सोरखारजों माखासे थाखोआव जोङो खामानि मावगासिनो दङ। बेवहाय जायखिजाया मदद नांगौ जायोब्ला जों सोरखारनो मदद होनो थियारि। एपिबिआ जोनोम जानायनि समनिफ्रायनो मोनसे स्टेन्ड लानानै दङ, बे जाबाय थै जिउ होनानै मोननाय जा बिटिसि 6 शेड्युलनि जा पावार अफ अट'नमि एबा गावखौ खुंनो हानाय जे मोन्थाय बे मोन्थायखौ जाहाथे सोरबा नेशनेल पार्टिया दखल खालामनानै बेखौ सिलिंखार खालामनो हाया बेखौ जों जेब्लायबो स्टेन्ड होबोगासिनो दङ आरो बे स्टेन्डआ जोंहा दिनैसिमबो दङ। जों आसा फारिगोन बिपिएफ हान्जाया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बेखौ जेब्लायबो नोजोर होगोन जाहाथे बे जोंनि आखायावनो थायो। जों आरोबाव आसा फारिगोन जेसेबांखि जौगानाय गोजोननि बागै खामानि मावा मानो मोनसे खोथाखौ जाहाथे जेब्लाबो गोसोआव लाखियो जे जोंनि इयुन जोलैनि रैखाथिनि थाखाय बायदिसिना जाहाथे थांखि बिथांखिफोर लानानै खामानि मावलाङो। गोजोन्थों।